ओमफ्राय दायो जोंनो उदालगुरियाव नांगौमोन मोननै लकसभामोन मोननैनि भितराव जोङो मोनसेल'सो मोनबाय जोंनाव दायो उदालगुरियाव जोंनो नांगौ जोंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जोंनो बे लकसभाखौ नांगौ जोंनो जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि बर'फोरनि थाखाय जोंनि बर' हारि जोंनि बर'नि जाथिनि थाखाय बहुत खथि दोङो जोंहा जितु जोंहा डिलिमिटेसननि बयबो रायजो राजा दिनै दुखु मोननानै दङ उदालगुरिया जोंहा एमपि लकसभा जानांगौमोन अबा एमपिनि जितु लिस्टखौ जों नुदोंमोन बै समावहाय बयबो खुसि जादोंमोन नाथाय दिनै बयबो दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना नुदों हारियारि आफादफोरा बे समाव दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे उदालगुरि नैबे तिनालियावहाय जोङो नुनो मोन्दों बे समाव गोबां बिदिनो जोंनि नैबे बिटिआर हालामनि उदालगुरि जिल्लानि बाखिन्दा नैबे सुबुंफ्रा खुद्रिसारदों कि जिखिनि उदालगुरि जिल्लायाहाय मोनसे लकसभा जानो गोनांमोन जे बिटिआरआवहाय मोननै जानो गोनांमोन उदालगुरि आरो क'क्राझार दा क'क्राझार जाना थांबाय नैबे उदालगुरियाव थालांबाय दा बिथांमोना खावलायदों दरं लकसभा जानायाव बिसोरो जेबो गोजोननाय गैया होनदों मानोना बिसोरो बुंदों जोंनो उदालगुरि लकसभाखौ नांगौ होननानै ओमफ्राय जों बे समाव मिथिनो लादों बे बिथांमोननिफ्राय बिसोरो गोबां दुखु फोरमायदों आरो गोबां बिदिनो जोंनो मिथिनो नागिरदों आं खावलायबाय केमेरा पार्सन देखायनो थाखाय दिनैनि बे बेलासे समावहाय नोंथांमोना बयबो नुबाय जोंहा डिलिमिटेसननि बयबो रायजो राजा दिनै दुखु मोननानै दङ आरो बिभिन्न राजनितिजों लोगोसे बयबो सात्र संगठन आरो जोंनि जितु अर्गानाइजेसन गासैबो दिनै दुखु मोननानै दङ उदालगुरिया जोंहा एमपि लकसभा जानांगौमोन आरो बयबो लकसभा एमपिनि जितु लिस्टखौ जों नुदोंमोन बै समावहाय बयबो खुसि जादोंमोन नाथाय दिनै बयबो दुखु फोरमायनायखौ नोंथांमोना नुदों जे उदालगुरि लकसभा जायालासेनो दरं लकसभा जाबाय दिनै बिनि थाखाय बयबो बेपारिफोरखौ लानानै जोंहानि दखानदारफोराबो बयबो दिनै उदालगुरि जानायखौ लुबैदों बेखौ लानानै दिनै रायजोआ मोनसे रिएक्सन होनायखौ नुनो मोन्दों आरो बे उदालगुरियावल' नङा भेरगावआवनो जा डिमाकुसियावनो जा टंलायावनो जा तामुलपुरावनो जा गरेस्वरावनो जा बयबो रायजोआ दिनै जोंहा हजाग जानांगौ जोंहा तामुलपुराबो दिनै दरंआव थांबाय गरेस्वराबो दिनै दरंआव थांबाय जोंनि गासैजों 6टा एसेम्बलि सिटआ दिनै दरंआव थांबाय नाथाय दिनै जों लुबैयो बेखौ जोंहा उदालगुरि हिसाबै जोङो उदालगुरि लकसभा जानायखौ जों लुबैगोन आरो जों सरकारखौ बेखौनो जोङो हांख्रायगोन जे लकसभानि थाखाय मोनसे द्राफ्ट ओंखारबाय बेनि एगेन्स्टआव गोदान मोनसे द्राफ्ट दिहुनफिननो हागोन होननानै सानो बेखौ जोङो जेब्ला जोंनि बयबो माहारियारि आफादफोरा आबसुआनो होन आसायानो होन आदसायानो होन बा नेपालि सम्प्रदायानो होन जेसेबां जोंनि बिटिआरआव बेसेबां अर्गानाइजेसनफोर दङ आफादफोर दङ बिथांमोना ज' जानायनि जेब्ला जों इलेक्सन कमिशनार अफ इन्डिया बेखौ जोङो लोगो हमोब्ला आरो रायज्लायोबा सरकारखौ नारसिनोब्ला बे जाफिननायनि सम्भाबना दङ आरो सरकारा मावनो हायि जेबो गैया जोंनि पाब्लिकफोरा जोंनि रिप्रेजेन्टेटिभफोरा बयबो मोजाङै थानांगोन जोङो इउनिटि जायोब्लानो गासैखौबो जोङो खामानिखौ मावनो हागोन सार बेयाव लोगोसे बुंनो सानो नामा बिनि सायाव आं दिनै बुंगोन जे सरकारनि रायजोनि नांगौ आरो गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय दिनै रायजोआनो सरकाराव नांनो थाखाय रिप्रेजेन्टेटिभ दिनै दैथायहरो मन्त्रि एमएलए एमसिएलए गासैखौबो भट होनानै दैथायहरो दिनै रायजोनि नांगौखौ सरकारनो बुंनो थाखाय मन्त्रि एमएलए दिनै दैथायहरनाय हिसाबै रायजोनि नांगौखौ सरकारनो बुंनानै लाबोनायखौ दिनै रायजोआ दिनै लुबैयो नाथाय दिनै रायजोआ मोनसे उल्था मोनसे परिबेस जानायखौ जों नुनो मोन्दों दिनै रायजोआसो दिनै फोरमायनो गोनां जादों जे जोंनो बेखौ नांगौ अलरेडि रायजोनि नांगौखौ मिथिखायो जे उदालगुरि लकसभाखौ नांगौ होननानै बयबो मिथिखायो बेखौ नारसिननांगौआ जोंहा सरकारनि खामानि न' दाउट माब्लाबा गोरोन्थिया जानो हागौ गावनिखौ सार्थनि थाखाय माब्लाबा गालांथ'नो गोनांबो जानो हागौ नाथाय रायजोआ बेयाव बिभिन्न मोनसे रिएक्सन होगोन आरो बिनि थाखाय गोबाव लं जोंथ' दायो जोंनि जितु समस्या जों मिथिगासिनो जोंनाव सिगाङाव मंगलदैयावमोन ओमफ्राय दायो जोंनो उदालगुरियाव नांगौमोन मोननै लकसभामोन मोननैनि भितराव जोङो मोनसेल'सो मोनबाय क'क्राझाराव जोंनाव दायो उदालगुरियाव जोंनो नांगौ जोंथ' बे दरंआव जों थांनो हाया जोंथ' बहुत उसुबिदा मोनगोन जोंनिफ्राय बेसे गोजान आरो जोंनि उदालगुरियाथ' बहुत गिदिर एरिया जोंथ' बेसिम थांनानै जोङो खामानिफोरखौ जों मावहैनो हाया बेनिखायनो जोंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जोंनो बे लकसभाखौ नांगौ जोंनो जोंनि बेयाव जोंहा बहुत खथि दङ
जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जोंनि बर'फोरनि थाखाय जोंनि बर' हारि जोंनि बर'नि जाथिनि थाखाय बहुत खथि दोङो जों बेनिखायनो जोंनो बे दरंआव नाङा जोंनि लकेल जायगा उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जों नांगौ बे लोकसभाखौ লাভ মানে আমাৰ ওদালগুৰি হ'লেহে আমি ভাল পাওঁ ওদালগুৰি হোৱাটোৱে আমি বিচাৰোঁ আৰু ওদালগুৰি হ'ব লাগে দৰং হোৱাটো নালাগে দৰং হোৱাটো আমাৰ নালাগে আমাৰ ওদালগুৰিয়ে ভাল দৰং হোৱাটো কিবা লছ হ'ব নেকি লছ মানে কি আমাৰ যিহেতু আমি ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ মানুহ আমাৰ ওদালগুৰিয়ে আমি বিচাৰোঁ আচ্ছা যেতিয়া এতিয়া আপোনাৰ যোনটো এতিয়া দৰং হৈ গ'ল আপোনালোকে তাতে কিবা দেখা পাইছে মানে ইমান দূৰ যাব লাগিলে কিবা কিবি অফিচ কাছাৰী কিবা কিবি দূৰ আমাৰ অসুবিধা হ'ব বহুত যিহেতু আমি ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্টৰ মানুহ ওদালগুৰি হ'লে আমাৰ বহুত সুবিধা হয় আৰু ৰাইজৰো বহুত সুবিধা হয় সেইটো কাৰণে আমি ওদালগুৰিয়ে বিচাৰোঁ